सिगाङावनो नोंथांमोनखौ आं ट्राइबेल सुबुं जानानै गाहाम हामलायनाय बावहरो आरो दिनै जोङो नोंथांमोनखौ हथात हांख्रायनांगौ जाहैदों। मैयानि मोनाबिलिनि 8 बाजियाव जों मिथिनो मोन्दों कारिगावनि सोनाबहा बे आवदां बाजार होननाय जायगायाव जोंनि बर' मानसिखौ मोसौ सिखाव होननानै आक्रमन खालामनानै सासे मानसिखौ बुयैनो बुथारथारदों आरो सानैखौ गोब्राबै बुनानै आघात खालामनानै दोनदों। जों दिनै बेखौ ट्राइबेल संघनि जानानै क'क्राझार डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघआ बेखौ निन्दा होयो, मुगैयो आरो बेखौ धिक्कार होयो। मानो होनबा बिसोरो ओरैनो बाहाना खालामनानै बिसोरखौ बुनो होननानै बुथारनाय बायदि जों मिथिनो मोन्दों, नुनो मोन्दों। जोङो बिनि थाखाय जोबोद दुखु मोन्दों। जाय बिथांमोनहा गावसिनि खामानिनि थाखाय थांनानै फैफिनदोंसोमोन, जों मिथिनायाव बिथांमोनहा बे खामानिखौनो मावखायोमोन। लामानि खामानिखौ मोन्दोंमोन आरो बिसोर केम्पआव बिसोर बेलसासो लायनो थांदोंमोन। बे बेलसा लानानै फैनाय समावनो बिथांमोनहा आखाइयाव हाथियार लानानै जमना दङमोन आरो बिथांमोन सफैनाय लोगो लोगो बिथांमोनखौ खुबैदों होनदों। अन्थाइजों खुबैनायाव ड्राइभारा, जाय गारि दा थैलांबाय, बिथाङा गारि सालायनाया खेंख्रा खेंख्रि जानानै हाखराव गोलैलांदों आरो बे समावनो बिसोरखौ मटरनिफ्राय बरननानै दोखो दोखो बुनाय जादों आरो बुयै सासेखौ बुथारथारनाय जादों। जों दिनै बे खामानिनि थाखाय बे जाथिखौ जों मिथिनायावथ' सावथाला बिदि खालामनायखौ जों अयनाय मोनो आरो दुखु मोनो। आरो जोङो बिदि जाथिजों जाथि बिदि जालायबाय थानांगौब्ला, मोनसे समाव क्रिमिनेल जालाङोब्ला बेखौ सोर रैखा खालामनो हागोन? दिनै प्रसासना नेनानै दङ हर सान बेहाय, खिन्थु बेनो साफिसियेन्ट नङा। जोंहाबो गोबां गामि दं खना खनला, गोबां बिसिनि मानसिफोर दङ। दिनैनि हरावबा मा जायो जों बुंस'नो हाया। जोङो दा नुनायाव ओरैनो नर्माल नुदोंब्लाबो सिङाव गरम जानानै दं होननानै जों मिथिनो मोन्दों। आरो दाथ' मबाइलाव जों नुगासिनो दं, बिथांमोनहा बोरला, सिखा बायदिसिना लानानै लामायाव जंफिना दङ। पुलिसफ्रा लाठिचार्ज खालामदों खोनादों जोङो, बेखौ जों नुवाखै। खिन्थु पुलिसफ्रा बिसोरखौ नारै फासयनो थिनब्लाबो फासयलाङा, लामा समाव गसंना थायो। ओंखायनो दा मोनानि बेलायाव माबा मोनसे जाबावनो हागौ होननानै जोङो बिसास खालामदों, फोथायदों, मानिना लानो गोनां जादों। दा बिसोर बे जायगानि मानसि नङामोनब्लाबो दिनै बिसोरो सानफा एफा हाग्रायाव हाबै हाग्रायाव गोबां मानसि जानानै बिसोरो दिनै जोंनि थागिबि मानसिफोरखौसो उल्थायै आक्रमन खालामनो नागिरबाय आरो दिनै नंखाय बाहाना खालामनानै बिसोरो जोंनि मानसिफोरखौ आक्रमन खालामबाय। बिथांमोनहा बे जायगानि मानसिया नङा, बिसोरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बे हाग्रा सिङाव हाबनानै थानाय बिसोर मानसिमोन। सानसे समाव लुंसुं होननाय रिजार्भनिफ्राय बर'फोरखौ होखारदों। बे समाव जोंनि मिनिस्टारा प्रमद ब्रह्म चौधुरि बिथांमोन। जेला लुंसुंनिफ्राय होखारदों, दिनै क'क्राझार टाउना बजाय जाजोबदों। अनेक मानसिखौ लाबोनानै बै बाटारमारि LP स्कुलाव दोनफैदोंमोन। आरो बे दोनफैनाय समाव आंबो नायनो मोन्दों, हिनजावखौ आलादा दोनदों, हौवाखौ आलादा दोनदों, खिन्थु गोबां मानसि दंमोन। बिनिफ्राय मोनायावनो सासे थैना थादों उन्दुनायावनो। बिनिफ्राय बिसोरखौ ओरै चन्द्रपारा, बै दानि ओरै फोथारा, चन्द्रपारा रानजिंपारा ओरै फोथारा, बेहाय बिसोरखौ दोनहैदों। बे समाव बे गासैबो हाग्राजोबमोन। बे हाग्राजोबमोन, बेवहाय दोनहैनानै बिसोरखौ उनावहाय नैबेहाय लांदों, बै माबायाव कारिगावनि साहा। बेनिफ्रायसो बे गामिया जाजेनदों। अब्लाबो बे फरेस्टनि हामोन, गाव फरेस्टमोन बा फरेस्ट मिनिस्टारमोन। बेवहाय बिथाङा बे गावनि खमथाखौ लानानै बेहाय दोनहैदों। बिनिफ्राय सावथालफ्राथ' बे समाव जेबो गैयामोन, गावबागाव दंमोन, बिसोर बिदि खारनाय बारनाय गैयामोन। उनाव लुंसुंआ जेला खालि जायो, जोंखौ होखारो। हाग्राखौ जोंनि मानसिया एवखाजोबथारनायमोन, लांदांमोन। बे समाव बिसोर हाबहैबाय। हाबहैनानै जोंहा BSC जाबाय, BTC जाबाय। रावबो बेखौ बादा होनो समायानो गैला, बुंब्लाबो लाला, खोनासंला। बिदिनो थाहैनो थानानै बिसोरो भर्ति जाना थाबाय बेहाय लुंसुङाव। आरो जोंनि मानसिया आउट जानानै जोंहा आलाय सिलाय जाना थांबाय। आरो लुंसुङाव नङा, दा गुबुन फरेस्ट रिजार्भआव बिसोर हाबनानै दङ, बिसोर इलिगेल इनक्लुडार। ओंखायनो जोङो बिसोरखौ इभिकसन खालामनो थाखाय जों खावलायो, जाहाथे BTC सरकारा आरो आसाम सरकारा बे इलिगेलि हाबना थानाय जोंनि बे आदिबासिफोरखौ, स्पेसियेलि सावथाल जन'गस्थिया दा बेहाय हाबनानै बे गाज्रि खामानिखौ मावगासिनो दङ। दिनैल' नङा, बिसोरो अनेकबार अनेक सेस्था खालामनानै अनेक खामानि मावगासिनो दं जों मिथिनायाव। गतिके बेखौ जाहाथे स्टेट गभर्नमेन्ट आरो BTC गभर्नमेन्टआ बेखौ इभिकसन खालामनानै बे हाखौ फरेस्टनो होफिनो बा फरेस्टआ लाफिननो हायो। आरो बेखौ फरेस्टआ गावसिनि आखायाव लानानै जाहाथे फरेस्टखौ लाखिफिननो हायो, जों बेखौ खावलायो। दिनै जों नुनो मोन्दों
जोंनि मानसियाबो फरेस्टआव दङ खिन्थु जोंनि मानसिखौ फरेस्टनिफ्राय हुरुननानै लाबोयो बिथांमोनहा बहाबा दोनहैयो नाथाय बे सावथालफोर दिनैसिमबो खनसेबो एभेकसन खालामनाय जायाखै खारना मा जों बेखौनो आसरित मोनो आरो दिनै बिसोरो बे ज' जानायनि थाखायनो मोनसे जायगायाव थानायनि थाखायनो बिसोरनि साहसआ बारा जाबाय आरो गाज्रि खामानि मावनो बिसोरो नाजाबाय थाबाय जों दिनै हस्पिटालाव थांनानै नायबोबाय हस्पिटालाव बिफानि अबस्थाया गाज्रिसिनथार बे खुगा गन्थं गासिबो दुखु मोनदों ओमफ्राय फिसालायाबो मोनदों माने बिखुङाव बिखायाव माजों मा बुनाय बिफानाथ' बे ओंखाम जानानै खर'बो दानला दुनला दोनो खर'जों जों माबा एसे बेहा सायो ओमफ्राय बै मेडिकेल कलेजनि प्रिन्सिपाल नायनायाव जों नायफानो मोनदों बेखौ बिखायाव दागो दङ आथिङाव दागो दङ बुनाय अनेक बुनाय आरो दा बे रायज्लायनो हाया सालाय दिहुननो खुब खस्थ'यै सालायखौ दिहुननो हादोंबाबो खुगासिना रायज्लायनो हाया बिफाया फिसालाया हाहैदों एसे फिसालानावबो थैजोब दङ मानाय दाग दंजोबो बुजानाय सुथाबजानाय बेबायदि थारमाने बिसोरना एटेम्प टु मार्डार खालामनो इस्सामोन खिन्थु माबा खारनाव हयथ' पुलिस थांबावदों नङाबा सोरबा मोनसे थांनानै बादा होनो जानो हागौ खारदोंबो जानो हागौ बिसोरो बिनि थाखाय बिसोर बासिदों दिनै बेनो प्रमान जोंनि मानसिखौ जों जेराव मोनो बिदि एटाक खालामजानाय बा गावनि हायावनो गाव खस्थ' सैनांनायखौ जों ट्राइबेल समाजा सैनो हाया सैज्य हाया जों बिनि थाखाय दिनै नोंथांमोननि ससियेल मिडियानि थ्रुयै जोंनि बे धिक्कारखौ जोंनि बे दुखु मोननायखौ जोंनि बे रागाखौ जोङो हमथानो हायैनि नोंथांमोननि गेजेरजोंनो जों फोरमायो दुलाराय जोंनि बिटिसि बा सिमलानि गासिबो रायजो राजाफोरनो बेखिनिखौ आं बुंनानै आंनि फंनैसो बुंनायखौ बुंनाय जाबाय